उदालगुरि जिल्लायाव बेरामनि आनजाद खालामनो थाखाय गंसे कल्पना डायग्नोस्टिक सेन्टार बेखेवबाय। उदालगुरि 22/01/2026 उदालगुरि जिल्ला बेराम आरो थै आनजाद नायनो थाखाय गंसेबो डायग्नोस्टिक सेन्टार गैयैनि थाखाय गुवाहाटी, तेजपुर बायदि गोजान जायगाफोराव थांनो गोनां जायोमोन। नाथाय दिनै कल्पना नार्जारिया उदालगुरि सोहोर गेजेर कल्पना डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेखेवनानै जेंनाखौ बोस्रांफैबाय। बायदि बायदि बेरामजों नारसिनजानाय बयबो गाव गावनि सावस्रि आरो थैखौ आनजाद खालामजानानै पस्ट फाहामथाय लानो हासिगोन। गोदानै बेखेवबाय कल्पना डायग्नोस्टिक सेन्टाराव गोबां रोंगौसा गोनां डक्टरफोर दं। एसेल' बिबांनि मासुलजोंनो गासैबो रोखोमनि बेरामखौ बेयाव नायनो हागोन होननानै फोरमायदों कल्पना डायग्नोस्टिक सेन्टारनि बिगोमा आरो डक्टरफोरा। डायग्नोस्टिक सेन्टारखौ जिसुनि आरज खालामनानै बेखेवनानै होयो फादार नाथनेल मोसाहारिया। गासैबो नांगौ बायदि आगजुफोरनि गेजेरजों डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेखेवबाय। बेबादि अट'मेटिक मेसिन जों गैया बहाय उदालगुरियाव, बेखायनो जों बेखौ सानदों। मानोबा जों मालाबा समाव लोमजाबा साजाबा जों ब्लाड नायनोनो मोना, ओमफ्राय सप्तासेनि उनाव गुवाहाटी, तेजपुर बिदि हरनांगौ जायो। बेखौ जों सानबाय माबोरै बिदि जागोन, जोंबोथ' प्रब्लेमाव गोलैयो। जों गथ' गथाय दङ, जोंनि न'खर दङ, गासिबो जों प्रब्लेमाव गोलैनायखायनो जोङो बेखौ सानबाय जोंनो डायग्नोस्टिक सेन्टार बहाय उदालगुरियाव लाबोनोसै। जों गाव गावबो न'खराबो सिकिउर जागोन, ओमफ्राय मालायखौबो जोङो नायनो हागोन। बिसोरबो जेनेबा गोसोआव सन्तुष्ट जागोन आरो बिसिबां खमाव हायो जों इसिबां खमाव खालामनो हास्थायगोन आरो मोजां रिपर्टखौ जोंनिफ्राय मोनगोन। मानोना जोंना MD डक्टरबो थागोन। बे साननि 1टानिफ्राय 3:30 MD डक्टर। ये सेंटर में जो कल्पना डायग्नोस्टिक सेंटर यहाँ पे आज से 22 जनवरी को जो उद्घाटन हुआ है, यहाँ पे आपको मतलब जो मतलब नॉर्मल बीमारी से लेके एबनॉर्मल बीमारी तक सब टेस्ट होगा। जैसे कि अभी कोई भी पेशेंट को ऑल रूटीन ब्लड इन्वेस्टिगेशन लगेगा, जैसे कि CBC, KFT किडनी का फंक्शन टेस्ट होगा, LFT लीवर का फंक्शन का टेस्ट होगा, थायराइड फंक्शन मतलब थायराइड प्रोफाइल, सेरम TSH, FT3, FT4 ये यहाँ पे टेस्ट होगा। इमरजेंसी में अगर चाहिए आपको कि किसी पेशेंट को ट्रोपाई का टेस्ट यहाँ पे उपलब्ध होगा। मतलब यहाँ पे और सेरम अमाइलेज, लाइपेज, लीवर, किडनी मतलब जो टेस्ट रूटीन और इमरजेंसी टेस्ट है वो सब यहाँ पे अवेलेबल होगा। ज्यादा से ज्यादा पेशेंट को लाभ मिले और ज्यादा से ज्यादा पेशेंट का डायग्नोसिस जल्दी से जल्दी हो और उसका निदान होके अच्छे से ट्रीटमेंट होके पेशेंट अच्छा होके चला जाए, ये इनका भावना है। इस भावना से ये डायग्नोस्टिक सेंटर खुला है। ये बहुत मतलब मतलब ये कई बात है कि काबिल तारीफ बात है कि ये इन्होंने खोला है। यहाँ पे उदालगुरी डिस्ट्रिक्ट में कोई भी नहीं था और वो उनके जो कंसेप्ट आया है उसके लोगों का जो लाभ होगा वो लोगों ने यहाँ पे उदालगुरी डिस्ट्रिक्ट के लोगों ने लाभ उठाना चाहिए। गोजोननाय खोथा बियो। माने दिनैसिम जोंनि मानसिफ्रा गुवाहाटीयाव आरो तेजपुरावल'सो माने ट्रिटमेन्टफोर जायोमोन। दा बेवहाय जों उदालगुरियावनो दिनै 22 जानुवारियावहाय दिनै जों उदालगुरि खुलिनो हाबाय। बिनि थाखाय जों बिराद गौरब। फुङा मा जागोन? बे उदालगुरि सिभिल PHC निफ्राय सिभिल हस्पिटालनिफ्राय अपोजिट, गोजाम हस्पिटालनिफ्राय अपोजिट साइडआवनो जोंनि बे डायग्नोस्टिक कल्पना डायग्नोस्टिकआ खुलिदों। दिनै 22 जानुवारि बिस्थिबार दिन। दिनैनि दिनावहाय आं माने गावखौ जोंनि गोसोआव बिराद खुसि जे जों इसिबां अट'मेटिक गोदान जेनेरेसननि गोदान मोनसे लेब खुलिनो हाबाय। बेनि लेबनि नामा जोंना कल्पना डायग्नोस्टिक नाम। बेवहाय जोङो जेसेबां हागौ जोङो खम प्राइसआवनो खम फैसायावनो जोङो मोजां ट्रिटमेंट होनो हागोन होननानै आङो आसा दं। हम तो इधर आया है अभी डायग्नोस्टिक नया खुल रहा है। अगर हम लोग 100% हम लोग दे सकते हैं, लाइक जो पेशेंट्स आ रहा है ना, हम लोग ट्रीटमेंट देगा। अगर कुछ इन्वेस्टिगेशन होने से भी इधर अच्छे से करेगा, कुछ प्रॉब्लम नहीं है उसमें। और इधर थोड़ा सा ऑफर भी देता है, थोड़ा सा कम पैसा है इधर। थोड़ा वो जो इन्वेस्टिगेशन है बाकी जगह से इधर थोड़ा कम है और एक्यूरेसी भी अच्छा है इधर। अगर इधर करने से अच्छे से अच्छा होगा।